संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अगं गसाइ। गिदिरथार आरो मोनसे महत थांखिखौ लानानै जागायनाय जे हाबाफारि बे रौमारिनि गेवलां फोथाराव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारि, लोगोसेनो एबसुनि बेयाव सफैनो हानाय जोंनि नेहाथारिफोर, जोंनि सुबुं फोनांजाब नेहाथारि, गुबुन गुबुन जोंनि सेक्सनेल नेहाथारिफोर, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मोसाहारि, गाहाय नेहाथारि दिलीप बसुमतारि आरो आथिखालाव गाहाय नेहाथारिनि बिबानखौ सामलायबाय थानाय रेडियान नार्जारि आरो लोगोसे बेयाव चिरां जिल्लानि गोबां जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन, जोंनि आइ आफा रायजो राजा, जोंनि बारग' MCLA निर्मल कुमार ब्रह्म आदा बिथां, गामिनि बैसोगोरा सिबिजाथाव मानगोनां आइ आफा नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय गाहाय फैनाय गोख्रों मावथि हान्जा मावथि लोगो नोंथांमोन, आं गिबियावनो साफ्रोमखौबो बे समाव आफादारि आरो दिनैनि बे बाइक हान्जा सुनाय बा सुबुं सांग्रांथि रेलिनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। আমার মাজত উপস্থিত হোৱা আৰু আমাৰ এই যি সজাগতা যি অভিযান এইটো প্ৰচাৰ কৰিবলৈ অহা আমাৰ চিৰাং জিলাৰ অধীনত থকা বা আমাৰ বঙাইগাঁও আৰু কাজলগাঁও ইয়াত থকা সন্মানীয় আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, जोंनि बर' पर्टेलनि मिडिया पार्सनफोर, आंखौ बाथ्रा बुंनाय नङा, गुबै बाथ्राया जाहैबाय जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 55 बोसोर जाबाय एबसुनि बैसोआ आरो 55 बैसोआव एबसुआ मा मावबोदों मा मावबोआखै जों बयबो मिथिगौ। जोनोम जानाय समावनो उदाया सौदागिखौ लानानै PTCखौ मदद होबोदों जुदि जारिमिनखौ जों नायो। बिनि उनाव रमान स्क्रिप्ट हांखोनि आन्दलनाव बर' थुनलाइ आफादजों बारसोमदों, सेंग्रा हान्जानि फर्स हिसाबै बारसोमदों आरो बिनि उनाव आसाम आन्दलन जादों, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो जायखौ जों बड'फा बिमुं होदों 1982 मायथाइयाव आफादगिरिनि बिबान लानायनि उनाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय जादों। 6 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानाय, बड' शब्द वलिउनाय, इउनिटि थ्रु स्ट्रागल, बर'फोरा गावनि मोनथाय अधिकारखौ लानानै, गावनि खुंथायखौ लानानै, गावनि हा हुखौ लानानै, गावनि समाज बेबस्था, रांखान्थि, सोलोंथाइ, राव, थुनलाइ, हारिमु बे अस्तित्व जातीय थांना थानायनि अधिकार दङ। बे बाथ्राखौ बड'फाया मोनसे मेसिभ मास पिपल रिभलिउसननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ थांना थानो थाखाय मोनसे साहस आरो मोनसे मोनथाय दिनै होनानै गालांबाय। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दिनै बे हाबाफारिनि